कनफारेन्सनि जा 29-30-31 जानुवारियाव जानो गोनांमोन बेखौ जोङो गभर्नमेन्टनि जितु SOP रुल बे रुलखौ दहाय लानानै जोङो बे जानो गोनां कनफारेन्सखौ जोङो फावसायनानै फैगौ 26-27 फेब्रुवारियाव लानाय जाबाय। बेखायनो दुलाराय ब्रह्म धर्म सिबियारि आइ बाबामोनखौ बै दिनखालिनिफ्राय जोंनि बे हुजुवायाव जानो गोनां जितु बानजाय आफादनि CK बानजाय आफादनि बानजायनायाव जानो गोनां बे ब्रह्म धर्मआव नुजाथिफैनो थाखाय जोङो बानजाय आफादनि जानानै खावलायनाय जाबाय। जाहाथे जोंनि बे थांनाय 29 आरो 30-31 जानो गोनांखौ फावसायनायाव जाहाथे आइ बाबामोना जेबो दुखु मोना बेखौ खावलायनानै जाहाथे जोंनि उननि जितु बेला हाबाफारि बे हाबाफारियाव नुजाथिफैनो थाखाय बानजाय आफादनि आफादगिरि जानानै आङो रायजोनि जानानै आइ बाबामोनखौ खावलायनाय जाबाय। जाहाथे बयबो जिल्लानिफ्राय लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारियाव जाफुंसार होयो, जोंखौ थुलुंगा होयो आरो जोंनि गासै ब्रह्म भक्त आइ बाबामोना जोंनि बे धोरोमखौ बासायनायाव सिबिनायाव बयबो ओंखारबोयो। आं बेखौ खावलायनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबो।